जों आरो ताक प्रेस मिट खालामनो थाङै दङ तामनि हिमालय जों दिनै आन्दोलन खालाय माने दिनै राजभवन अभियान बेलेके साक्सेस जोंखा अ साक्सेस जों माने निने आनि जतनि फान बायनो अब साक्सेस जोंबो विशेषकै TWF जत फाइनाय दिनै 44 टा ब्लक नि फाइनाय रखनो खा गाहाम जानगो ताई अरवो दिनै अरवो तामनि बासन रिनाय रक दिनै MLA दिनै अरवो MDC चेयरमैन तिब्रामथानि प्रेसिडेंट जत फायनाय अरवो जों सापर्ट खालायगा कगलाम रक सालायगा बरंगबो हामबाय मारिवो तेबो हामबाय मारिवो अरवो पुलिस प्रशासन नगबो बरंगबो हामबाय मारिवो ताई मीडिया दा नंग बिसिंति अब प्रचार खायनो नंग तेबो हामबाय मारिवो ताम हिमालय नरक नाय गुबैनो नरक खुनुंनाय र सत्य गतमान नरक खुनुंनाय र नरक बेलेके हामबाय दिनै अब पिसफुलि बाबेनो जों अरवो जों अभियान खालायनाय पिसफुलि बाबे रैली खालायनाय जों थांलायगा तामकाय अरवो बेलेके दिनै खासरांलायो जों ताम हिमालय जों गवर्नर न जों 24 तारिख खालायनाय हिनाय जों अपॉइंटमेंट हामानि अपॉइंटमेंट जों रेलिया अपॉइंटमेंट जों रिया ताई पुलिस प्रशासन बो जों खुंखाय मिया सिंहर नरकी 24 तारिख नरक तो अपॉइंटमेंट गरै जों पिचिनि ड्यूटी खायनानै जों परमिशन जाग्या नरकी नंनि 24 तारिख नि प्रोग्राम खालायना दाहिनि सिंगि दङ जों आं अबनो मा सागा जों तो खालायनानै हिनि टारगेट खालायजा जों तो खालायनाय अपॉइंटमेंट रि दातं रियाय दातं जों खालायनाय न ओंखाय बरक सावो नरक तो अरवो गवर्नर बय मालाय गला नरक सुदु मालायनाय बिनि सेक्रेटारि बा आसक सिं नाय हिंजाव आमति फानो उनतन जों खालायनाय पिसफुलि बाबे जों DWF रक गुमा बदलक जों उनथ्रुलिया तां उनथ्रुलिया हिमालय अब जों उनथ्रुइ लाभ करि ताक आगुंना सिनांनाय 24 तारिख न जों खालायनाय अ दिनै ककबरक रोमान स्क्रिप्ट न उनथ्रुलायमां आबो तला क्लासुक तंखा आबनि बागा अब लं टाइम नि राजनैतिक जोंताय अब उनथ्रुलिया नि खायना थांतानि दिनै बरक वान सुकना बुरिदक अनेक गोबां फायगा बुरिदक नि बदल नुगैनाय बंनि अरब अब बरकनि वान सुक मानि बरक ता चेन्ज खालायनाय जोंनो गवर्नर बाय मालायनानि रेखा आव गवर्नर बाय मालाय बेलेखेनो तंथका बेलेन खासराका गवर्नर बो जोंनो याक पंगै खालाय आरसीबाद दिखा तामनि हिमालय बयस को बोलाय बयस ओंखा बयस को बाय आरसीबाद दिजा माने अब चिन बख्राव होसकलाय माहाय मा तंसियो कक तो बकम सावो कक साकाबो नरक खलायलायदि राजनैतिक खलायदि नंनि हानि बागै दफानि बागै नरक खलाय थांदे सक्सेस ओंनाय हिंसावो दिनैले आनि जरतैले आं नरनो आनि जरतैले आं गसि जाखिनि सावो 3 दिन बिसिंगो मुख्यमंत्री न रिंगिनाय बरक अब सालायनायनि को बिन जरतैके बरिजा आबनि बागै जों दिनै बेलाके सक्सेस ओंखा अ सक्सेस ओं माने जतनि फानो तंगो जतनि चुबा मुं तंगो अरो तुइनि अरेन्ज खालायनाय र volunteers नि सामुं खालायनाय र बेनार यांगो दिनै प्ले कार्ड छनामनाय र TISF रगो जोंनो सुबाखा हरंनोबो हामबाय मारिबो बिसेस खालायो बरक जोंनो अनेक जागा सुबाखा दैरं हालाय आकलाय थानिनाय अरो जों बुरि रक्त जतनो जों सुबालाय जागनो बुरि रक्त तो अब जतनि फान जतनि परिश्रमनि बिसिंतिकेनो अब सक्सेस माने बागै बेलायखाय जारा मिटिं दिनै मिसिल फाने रंग जतनो न हामबाय नरक हाम गोरों थां सगै बायदि बरक थाङै दङ सगै बायाको अमाहायकेनो जों आन्दोलन मा खालायनाय जरा नरंनो मारिंनाय मुसुबाय थागियाको गवर्नर तो गसिका बिनि जरातै ताबो जदि सरकार जदि राज्य सरकार जदि गसि आंकाय अ ककबरक रोमान स्क्रिप्ट न चालो खायनानि गसि आंकाय चिनितेब आन्दोलन खायनानि नांनाय जों जतनो रेडी दं बिनाय बंखानि कबं